खुलुमबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे भिडिअ खोन्थानो नागिरदों। बेनो जाहैबाय आं अमा आदार होनो नागिरदों आरोना। आंनि अमा आदार होनायखौ नोंथांमोना नायलांदो मा होनाय जादों। नैबेयाव दङ जाहैबाय ओंखाम खालाय आरोना फुङाव जानाय। ini yang madara ini जाहैबाय गुन्दै गोरलै ini polis आरोना ये polis जाबाय ini polis गुन्दै गोरा ini गिदिरनि गुन्दै Godres ini supaya ya sejauhan satang mah ini ada lagi karen dia karen dia nih oरैबायदि गरम ना अमा गग्राखौ एसे गोजानाव खालामदो आरोना खाथिद्रायबा मोनामो uन्दुनानै दं आरोना सिखारजोब्बाय आथिं गाबबाय नालाय नै मोनजासिगोन नोंसोरो मोनजासिगोन ओमफ्राय माने एसे र'
र' नोंसोरनो र' गोमानि गाबगोन आरोना बिसोरो बिराद गाबखायो। Ini bai yes dong. Ya. Jangan lagi salah. Dongolai hojobakin nengna hojobakin roh. Nih, lek jadi bah. Sudah penjawabnya. Aduh. Desember awal Indonesia. Agar jangan sih serius jadi. Logoफोर आं अमा गुन्दैखौ बिदिनो होयो आरोना गोरानद्रायबो नङा गिसिद्रायबो नङा एसे सिदोब-सिदोबनो लोगोफोर आंनि अमा गुन्दै होनाया बिदिनो नोंथांमोनाबो होलांनो हागोन ओरैहाय गय बारि दं बारि बैथिंहाय गामिनि लामा दं आरोना साख्ला लोगोफोर नोंसोरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालामदो लाइक हरदो आरो मानसिफोरनो अमा फार्म बानायनो हानायनि शेयार खालामदो लोगोफोर आंनि फिसा अमा फार्म बानायजेनदों दासो गोदान नालाय माबोरै जायो बा आवगायलांबाय थानोसै आरोना लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय।